Ha ha ha. कमेन्ट खालामदो लोगोफोर दसे लाइभआव थाबाय टाइम पास अखा हाहां जादों नै अखा हाखांबाय दहाय दसे ओमफ्राय दा अखा दोमैनानै थाबाय आरो खोमसिल' दै गोजौआव नायनानै ला नै गोजौआव जोमै गोजा जोमै दङ अखा हागोन दा रिस्कि नार्जारि महाय दं फ्रेन्ड्स ओइ माबायावसो दङ सेक्रेटारि अफिसावसो क'क्राझाराव खामानि दं मैयानि आद्रा खामानि थालांनायखौ दिनै फोजोबनो फैदों आरो ना ओइलाय जाबाय ओइलाय हनै नायहरबानो जाबाय मैया आद्रा थालांनाय खामानि ओमफ्राय मा ओंख्रि जाखो रिस्कि नार्जारि ब्लग खुंगुर बड' ब्लग बहा थाना लाइभ होखोहै आं क'क्राझारावसो अखा हाहां जागासिनो नै ओमफ्राय जोंनिथिंहाय एसे अखा हादोंमोन हादों औ दहायबो हादों ओमफ्राय दाबो हागोन नामाथाय ओरैबायदि खोमसि जागासिनो दं आरोना अखा हाहांनो ओमफ्राय कमेन्ट खालामदो दे लोगोफोर लाइभआव फैबायला दसे एसे बरिं मोनदों आङो ओंखायनो एसे लाइभआव थालाबायबाय खर' साज्रोमसो मोनदों ओमफ्राय जोंना ओंख्रिया लाफा गोबाबसो कफि भाजा बेनो मोजां मिरामिसानो मोजां जोंथ' जाथ'वाखै दाहायसो जागोन हटेलावसो अखासो हागोन नामाथाय नै ओरैबायदि खोमसि जाबाय आरो हाबावगोन ना मागोनथाय खामानिया आरो जोबथ'वाखै दसे नेनांगौसो जाहैबाय नै लोगो सासे दं आंजोंहाय सुरास्तन ब्लक दङ लोगो सासे बैयाव थाहैबाय इयो ओमफ्राय मारै दंलायो लोगोफोर मोजां दा नों हारसिं नामा औ हारसिं लोगो सासे दङ सुरास्तन होनो जायखिया सुरास्तन ब्लक बे लोगोआ माबायाव दंहैयो आरो बैयाव दंहैयो दा फैगोन दसेनि उनाव ओमफ्राय खबर सबर मारै दंलायो लोगोफोर एसे कमेन्ट खालामदो दे नेम 2023 नि सिङाव मोब्लिबनि मोनथाय ओंथि गैयै मोब्लिब दानख'नायनि बेलायाव राङारि खहा सुफुंनाय अके माबा माबि नायलाबायदों आं नै एसे टाइम पास आरोना दसे ओमफ्राय दिङा ब्लग मा ओमफ्राय आदा आइ डन्ट प्लिज अके ओमफ्राय कमेन्ट खालामदो दे लोगोफोर एसे कमेन्टखौ दसे नायनोसै आरोना ओमफ्राय मारै दंलायो लोगोफोर दसे कमेन्ट हरबाय थादो दे कमेन्ट फरायलाबायनोसै ओमफ्राय बहा थांखो आं खाथियावनोलै गोजानाव गैया खाथियावनो ब्रादार ओमफ्राय दिङा ब्लक मा गोजानाव नङा खाथियावनो ओमफ्राय लोगोफोर कमेन्ट खालामदो दे ओमफ्राय चेनेलाव गोदानब्ला सापर्ट खालामना हो एसे ओमफ्राय खुंगुर बड' ब्लक क'क्राझार मा जायगायाव सेक्रेटारि अफिसाव ओइलायखौ नुखादों दा नै
बेयावनो फैदों आङो ओमफ्राय नै ओरै नायहरदो बैलाय हनै मैयानि आद्रा थालांनाय खामानि ओमफ्राय दा माबायाव हाबहैबावनांगौ दङ बैयावहाय CST आवहाय खामानियानो जोबाखै आरोना ओमफ्राय दा बेनिफ्राय ओंखारना थांसिगोन आरो दसे थानानैहाय खनसे बेरायलाबायनोसै दे कमेन्ट खालामदो लोगोफोर एसे अखा हाहां जादोंलै एसे बरिं मोनथारदों माथो गोजांस्रोलाय लांबायसो माला जोबनांगौ जाखो खामानिया ओंखामबो उखैलाय लांबाय माथो थाब थाब उखैथारोलै ओंखामाबो होद गारिखौबो लक होबोनो बावदोंलै आं बांद्राय गोजानाव थाङा मा खामानि मावो ब्रादार है बिदिनोसैलै बायदिसिना मावो ब्रादार फिसा फिसौनो हेन थेन ओमफ्राय दा बेनो जोबाखै नालाय खामानिया दा बेखायनो फैब्रबदों आरो ओमफ्राय दसेनि उनावहाय थाफैसिगोन आयु सानना नै दासो नुजादोंमोन फाग्लासो थाबफिनबावबायसो ओमफ्राय क'क्राझार मा खामानि मावो ब्रादार बेखौ नायखाबाय बेन्जामिन हेल' होनदों नै बेन्जामिन बसुमतारी हेल' ब्रादार थेंक इउ आंनि लाइफआव फैनायनि थाखाय दसे लाइफआव थानोसै जास्ट नोंथांमोनजोंहाय रायज्लायनो लुबैनानै आरोना ओमफ्रायथ' आरो भिडिअ'फ्राखौथ' आं लाबोथ'नाय जाखायाखै जेबो इम्परटेन्ट दिनैहाय गोबां जायगायावहाय थांनांगौ दंमोन आंना इनभाइटेसन दंमोन ओमफ्राय आं खामानि थानायनि थाखायहाय ओरैहाय फैलाबायबाय आरोना ओमफ्राय दा नेक्स्ट समफोर नायनि आरो र' कमेन्ट खालाम दे लोगोफोर एसे कमेन्ट खालामब्लाल' इन्टारेस्ट मोनोलै फरायनोहाय थाबायलाबायबाय आं अखा खोमसिखायनो मा होनदों सेमान्त बर' हेल' आदा होनदों नै हेल' ब्रादार आंनि लाइफआव फैनो थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय कमेन्ट खालामनो हागोन गोसोबादि ला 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 अखा खोमसियानो खारला बेयाव माबा माबि लिरनानै दोनदों नै मा दं मोजांनो सिनारि बैयाव मा मोनजायोब्रा नायहैनांसिसैलै बैयाव दखानाव एसे माबाफोरखौ नायलाबायनो नामा गार्देनफोरखौ मैयाबो एसे होलाबायदोंमोनलै आङो ओमफ्राय दिनैबो नायनो हागोन दिनै गोदान फैदोंबा आरोना दसे ओइथिंजाय बेरायलाबायनोसै आङो लामाथिंजाय दे कमेन्ट खालामनो हागोन लोगोफोर गोसोब्ला कमेन्ट खालामथ'वाखै जोब्बाय हा मानसि गैथ'ले ओंखाम जाहैनोसै CST आव दाना CST आव थांनांगौसैलाय फाग्लालै RDDआ एंगेल होनदोंहाय आदा दिनै फार्स्ट टाइम नोंनि लाइफआव थेंक इउ RP दिया थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय आंनि लाइफआव फैनो थाखाय आं गाखोनोसै दे नायलांबाय था आं लाइकखौ होबाय थागोन आरोना लोगोआ फैबाय आंना लोगोआ सिट बेल्ट गाननांगौ र' बावदों सिट बेल्ट गाननांगौलै टाउनफ्राव फैबा लोगोफोर नङाब्ला हमनानै फाइन फोनांलाबायजागोन ओरैबायदि स्ट्रिक लाखादों गारि लेखा थि गैयिफ्रालाय दाफैखा जाहाथे फैसा नांलाबायगोन आरोना खि घन्टा जाखोरा हा है खोरखिखौ खेंबायलै आं
लोगोफोर कमेन्ट खालामग्राफ्रा खालामनो हागोन मा होनदों आदिदिया बबेनिफ्राय बबाव थांगोन आदा आच्छा थारमाने जोङो दायो थांगोन जाहैबाय माबायावहाय आरो CSD आव थांसिगोन क'क्राझार CSD ओमफ्राय जों सेक्रेटारिनिफ्राय ओंखारबाय आरो माने बेयाव दा एसे उनावहाय फैफिनबावनांगौ फाइला मै दं डिलेन्सनिफ्राय मोनबोबाय सेक्रेटारियाव दं खामानि बाथाय दिनलै अफिसनि खामानि बाथाय दा बे जादुआनो ओइनो अफिसखौ गारबोथ'बाय ओइसथोबा आरो नै बारबायसोमोनलै गारियानो बेयावनो नामा ओमफ्राय ओरैहाय माबाजों नायदो दे मोखांजों आं एसे होनोसै दे मा नुलाङो मा नुलाङो औ मोखांजों माबाजों नायलांदो उनजों मा दं मा गैया ओमफ्राय कमेन्टखौबो नायगोन दे गासिनखौबो कमेन्टखौ फरायाखै दासान ओमफ्राय मा होनो नै बेनिफ्राय BS क्रेसन बड' हेल' आदा होनदों नै थेंक इउ आंनि लाइभआव फैनायनि थाखाय बेनिफ्राय बारबाय नामा कमेन्टआ बाराखै दा क'क्राझार टाउनाव थांबाय आरो जोङो नै ओरैहाय टाउनजोंहाय हाबलांबाय मा दा जोङो ओरै माबायाव थांसिगोन आरो नांगौ माबायावहाय खामानियाव अयथासार अखा हाबायलै फाग्लासो औ बै गुफुरा माथोलै अखा गायोना बिगोल्स ओमफ्राय जोंना बार्थडे जाबाय आदै अके मैया नायदोंना आं नोंसिनि बार्थडेखौ बिगोल्स नानि दिनैबो बार्थडे औ बार्थडेआ जाबाय थालै नानि बे बिगोल्सखौ आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना लानो थिनब्रा बे सुरास्टन ब्लगखौहाय साबसक्राइब खालामना लादे फेसआवबो इउटुबावबो नों दानाय हरदों गारि सालायनाया जिखुनु हक नायनो हायो अनजाया गाज्रिद्राय जाया नों दानाय जे साबसक्राइब खालामना होदे होननानै नोंसिनिखौबो नायबाय थाखायो आं फेसआवबो सुरास्टन ब्लगानो इउटुबावबो सुरास्टन ब्लगानो मालाबाफोर नोंसिनि बेंगालराव थांनाय जायोब्ला जोंबो बेरायहैनांगौ दा फ्रेन्ड जानानै थानांगौ ना दा नानि खालामना होबानो जाबाय बिगोल्स JCB सालायग्रा नानि दै बिगोल्सआ दा आंनि लाइभआवहाय सोरबाफोर गैयाब्ला नानि बिगोल्सनि चेनेलखौ सापर्ट खालामहैबानो जाबाय आरो औ ओमफ्राय आदै गामि मा होनदों BS बड' आदानि गामिया मा गामि जोंना चिरां खैला दै चिरां डिस्ट्रिक्ट खैला पर्बतजरा होनो आरो गामिथारा बिगोल्सआ अननानै नायदो आदै अके नायगोन आं नायनो टाइम मोनथ'वाखै नानि दे दाहाय नायगोन आङो ओमफ्राय खबर सबर मारै दङ नानि सान्दिया सनिया नायदोंना सान्दिया नायदों जाय हक खर' गोथां सानो मोनदों आंखौ ओरैहाय गोदना रोदानो एसे दुरबल देहालाय बिदि मोनो एसे दुरबल जादों ना बेदरालाय अयथासार जायो होमबाबो जारलाथार हाब अयथासार मानसि दंलै नैबाव रावबो कमेन्ट खालामाखिसैलाय खालामदो लोगोफोर कमेन्ट
अयथासार गारि जासैलै क'क्राझारावबो मानसि नायाखिसै नामा 7 जनल' दं ओंखाम जानाय टाइमसो Innova दायो जों ओरै थांनोसै आरो फिसा ओमफ्राय केजि नार्जारि आं दा माबाफोर जब मावगासिनो नामा बिदिनोलै जोंना फिसा फिसौनो ब्रादारमोन उदैनि थाखाय फिसा फिसा मावो आंथ' जब मावा मावनाया एसे खामानिसो आरोना बायदिसिना फिसा फिसौनो नै सेक्रेटारि अफिसा आरो माबाया सिटिया बरिया लुफिनबायलै मैया थाम्फै फैदों गोरलैयाव नोगोदनो दा नों हाबैदो थां आं थांला सिङाव বৃন্দাবনধাম যেখানে একটি তোমার জয় হবে ভগবানের জয় করবে উসরাই নাই মোর তীর্থধামের বা উসরাই নাই अफिसाव आरो हा जाय दा लोगोफोर कमेन्ट खालामदो दे दसे कमेन्ट फरायनोसै दाना गोसोबायदि कमेन्ट खालामनो हासिगोन लोगोफोर एसे आयदे खर'बो गोथां सास्रोलायलांबायसो माथो मोदानस्रोदों दे कमेन्ट खालामदो लोगोफोर दानिसे थांजोबलाथ'लायबाय मानसिफ्रा अखासो हानोसै नै माथो इयावबो जारलालै संसारा नानि बिगोलसो थांबाय नामा अखा खोमसिल' जाबाय गोदान रावबो फैयाखै नामालै कमेन्ट खालामदो दे लोगोफोर एसे सोरबाफोर फैदोंब्ला गोदानफोर फैलाबायदोंब्ला एसे अखा सिजास्रोलाबायबायलै आं दहाय 18 मिनिट जाबाय मथा-मथि आं भिडिअखौहाय बे साननैसोनि गेजेराव लाबोथ'नाय जायाखै एसे उनाव आं लाबोगासिनो दे मानो होनना बुङोब्ला माखासे खामानि थाबाय नालाय दा बे हिसाबैनो भिडिअफोरखौ लाबोथ'नाय जायाखै आरोना नोंथांमोना निस्सय नुलांगोन आंनि चेनेल दारैहाय माबा मोनसे गोबांथार बेबायदिनो जाना माबा मोनसे रियेलिटि भिडिअफोरखौ नुलांगोन आरो नोंथांमोना जेबो टेनसन लानाङा मथा-मथि आं सम मोनाखै आरो भिडिअ बानायनो दिनैबो दाबनैसो जायगायाव थांनांगौमोन आं भिडिअ बानायनो ओमफ्राय खामानि ओरैहाय लोगोफोरजोंहाय दहाय फुङावनो लिंहरदोंमोन ओमफ्राय दा सोलाबाखिसै आङो खामानि थाबायना ओरैहाय दा बे हिसाबैनो आरो ओमफ्राय सोरबाफोर लाइभआव गोदान दङब्ला गोदान फैदोंब्ला कमेन्ट खालामनो हागोन ओंखाम जानाय टाइम ना दासो दा 1:20 जाबाय नै बयबोलाय गावबागाव खामानि थायो दा बे हिसाबैनो
मारै दंलायो लोगोफोर? नायखादों आं नोंनि कमेन्ट हरनायखौ नानि बिगोल्स नायदों। मारै दं मोजाङै दं दा गासिबो? माबायावसो दंफैयो दाबो ओरैहाय सेक्रेटारि अफिसावसो नै। अ सेक्रेटारिलाय नायबा माबायाव CSD आवसो दं नै ओरैहाय बेयावनो दङ। ओंखाम जाखांबाय नानि? मा रोखोम खबर सबर मोजां दा? थांफिनजोब्बाय नै लाइभआव थानाय मानसि फैनायफ्राबो ओंखाम जानो टाइम जाबायना दोननोसैसो होनदों आं लाइभखौ दसे थाबाय भिडिअथ' लानाय जायाखिसै दिनै। थांजोबलायबाय लाइभखौ दोनथ'नोसै दे लोगोफोर आङो गोनांथि जायोब्ला दा बेलासिफ्राव फैफिनगोन आं खेबसे लाइभआव दा ओरैहाय खामानियाव थांनोसै आङो गोजोननाय बयनिसिमबो जासिहरनानै आं लाइभखौ बेयावनो दोनथ'नोसै दे बाय बाय थसे।